aja. Masih orang bersalah. Aja. Ada dulu kan? Aja. बोथोरफ्रानो थिग गैला माथो बैसागुफोरावबो रंजानो मोना मोनला बैसागु मोनफैबाय दिनखालफोराबो मोजां नङा मा जाबावगोन बे संसारावलाय बेफोर खामानिखौनो एसे मावज्रांबाय थानोसैलै मा खालामबावनो आरो उपाय गैया मावज्रांबाय खनसे न'आव थानानै बन्द'बो जाबाय दा 14 एप्रिलसिम गाहाम न'फोरनि एसे बेराखौनो बानायबाय थानोसै हाजिराफोरबो मोननो थांला दिनै जोबनाय नांगौमोनलै मोनसे खामानि एरलायगौमोन मा खालामनो माथो खामानिफोराबो एरथारा बारा फोजोबनो हागोन सानबाय आं औवानि खामानि एरा सारा हाब मा मावसोदोंब्रा आदा एफा गरमावलाय नैलै फंबाय एसे बेरा बान्दोंमोन आङो न'नि जाला माथो गब्लंजोब्बाय एसे बन्द' समावनो मावसाबना लाखादोंमोन आं नोंलाय माथो गोदाव सोराव बहा थांनो नोंलाय आलाख' खामानि गैया न'फोराव मावफानांगौब्रा एसे जाम्बा जाम्बा गिदिंबाय थागोन जारलालै नोंजोंबो माखौ बुंबाय थायोब्रा सिगांनिफ्रायनो खामानिफोरखौनो मावासै नालाय ब्रा न'आव ओंखायनो दा मावनो गोसो जाला थानो गिदिं बेराय जाग्राखाय खामानि मावनो लायो उरां फारां मोननानै दलर दोननानै उन्दुना थासिगोनलाय बिदिनो सम बारलांबाय मा खालामबावनायलाय बाहेरायाव थांबाबो जाया न'आव थाबाबो जाया गोदाव सोरावसो मोनबायलै दाथ' नै आरो बन्द'बावलै मा जागोनसो मोनबाय बाहेरायाव ओंखारनो हाया फैसासो बिनो फैदोंमोनलै नोंनाव आदा आं एसे हरलाय दंबाफोर एसे फैलालै जेबो मावनायबो जायाखै नोंसोर नोंफा खामानिया फैनाया बेयाव बिफैदों दंखौ मोना आंनाव फैसानि फैसा बिनो फैदोंलै बियो सिखार गोदाव सोराव बहा फैसाल' फैसा सिगांनिखौनो होआखै माथो नोंलाय हा 6,000 लांनाया बहाथो दाबो गैया माथो गाबोन होनो माथो गैयानो सिखार वा मानसि गोरालै बियो एफा दं नोङो बेफोरबायदि बैसोआव लानाय दुगा होनाब्रा नोङो मिथिबाय बोराय फैसाखौसो नुदों आंनि ना सिखार गैयाबा गैया होनना बिदि बुङाब्रा मिथिबाय आं बे 6,000 उनाव दा 1,000 लाङोमोन आं उनाव ज' होगौमोन आं मिथिबाय एफा गोरा बुंनाय नांगौ बा गोदाव सोराव बेहाय साला हेबनोसो फैदों आरो हेबनो बेहाय सिखाया बोरैलै सिखार खाट नोंखौ दानसै आंनि खारथुननि मालाबा नों सिलायाव गाहै नोंखौ ओरैबायदि लासि फोनांगोन आङो गम दं खारना बियो खारथ' होनोसै आं मानो मा साला नोंखौ